खुलुमबाय गिबियावनो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि इउट्युब चेनेल सोरजिथाय क्रिएटिभिटिनि जानानै गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै 15 एप्रिल 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना इउट्युब चेनेलाव गोदान फैदोंब्ला एबा सानफ्रोमबोनि निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लागोन बेखौनो आसा खालामबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे भिडिअफोरखौ जागायनोसै। गिबियावनो दङ मोनसे जारिमिनारि सान। बे साना आसामजों लोगोसे बिटिआरनि थाखाय जारिमिन जानानै थासिगोन। मानोना मैया हादरनि गाहाय मन्त्रि मानव गेदेर नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव लोगोसे आसाम सरकारनि हेफाजाबजों आसामाव सावस्रि बिफाननि सायाव मोनसे जोबोद गोजौ थाखोनि हाबाफारिफोर बेखेवनाय जायो। नंगौ, मिथिनाय बायदिब्ला मैया मानगोनां हादरनि गाहाय मन्त्रि बिथाङा सा सानजा रायजोनिनो गिबिसिन गुवाहाटीआव थानाय सानसारियाव एम्सखौ बेखेवनानै होनाय जायो, जायखौ 1123 कौटि रांजों लुफुंनाय जादोंमोन, जेराव पेसेन्टफोरनि थाखाय 750 बिसिना आरो गासै 100था MBBS मासि थागोन। मख'जाथावदि बेजोंनो लोगोसे आरोबाव बे हाबाफारिनि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों रायजोआव आरोबाव गंथाम गोदानै लुफुंजानाय मेडिकेल कलेज आरो हस्पिटालफोरखौ हादरनि गाहाय मन्थ्रिया बेखेवनानै होनाय जायो, जेराव बे मेडिकेल कलेज आरो हस्पिटालफोरा जादों क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल, नगाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल आरो नलबारि मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल, जाय कलेजफोरखौ गासै 1700 कौटि रांजों लुफुंदों होनना मिथिनो मोननाय जादों। बेफोरनि अनगायैबो मैयानो आसामाव आसाम एडभान्स हेल्थकेयार इनोभेशन इनस्टिट्यूटखौबो अन्थाइ खाम्फा गायसननानै होनाय जायो आरो गासै 1.10 कौटि बेनिफिसियारिसफोरनोबो ABPMJAY कार्डबो रानना होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बानजायनायाव डक्टर बि.आर. आम्बेडकारनि 132थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे रंजालि बैसागु बरायनाय हाबाफारिबो लाफानाय जादों। नंगौ, बे बाथ्राखौ मिथिहोदों बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां गाहाय खुंगिरि मेहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। मैया बे हाबाफारिखौ धेमाजि जिल्लानि हसं गामिनि गुदि फरायसालिनि गेलेग्रा गुवार फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। लोगोसे बि.आर. आम्बेडकारनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारिबो लाफानाय जादों आरो रंजालि बैसागुखौबो बे हाबाफारिजों गाजा गोमजायै बरायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। सासे बर' सिख्लाया गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनना बुथारजादों। नंगौ, जाथाया जादों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बरगाव साखारि गामिनि मिन्टु बर'नि फिसाजो मनिषा बर'आ गावनि मोजां मोननाय देबाशिष कर मुंनि सेंग्राजों बुथारजादों। मिथिनाय बायदिब्ला जाथाया जादों देबाशिष करआ मनिषा बर'खौ गुबुन सोरजोंबा मोजां मोनलायबावनायनि सन्देह खालामना बुथारदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मनिषा बर'आ तेजपुरनि पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावोमोन होनना मिथिदों आरो गोथै सोलेरखौ गावनि थाग्रा रुमनिफ्रायनो बोखांनो हायो होनना खौराङाव मिथिबावनाय जादों। आं बेबायदि स्किमनि जोहै रां होनानै गरिबखौ फोजोबस्रांगोन माब्लाबाबो बुङा आरो गोरिब थाखोनि नखरनि फिसाफोरनो बेसेन नाङि सोलोंथाइ होगोन। बे बाथ्राखौ बुंदों दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवाल बिथाङा। लोगोसे बिथाङा दिल्लीयाव गोबां गोरिब नखरनि फरायसाफोरखौ बेसेन नाङै फोरोंनानै दिनै डक्टर, इन्जिनियार बानायनो हाबाय होननाबो बुंबावो आरो आं माब्लाबाबो जेरावबो बायदि स्किम होनानै गोरिबफोरखौ फोजोबस्रांगोन बुंफेराखै। मानोना बायदि स्किमनि जोहै रां होयोब्ला बियो गाबोन समफोरनो जोबगोन, नाथाय बे रांजोंनो गोरिब नखरनि गथ'फोरनो सोलोंथाइ होयोब्ला इयुनाव गोरों गोरा जानानै गावनि आथिङाव गसंथानो हानाय जागोन। अब्लानो गोरिबा गावनो गाव जोबस्रांलांगोन होननाबो गावनि बिबुंथियाव बुंथिना होबावदों मानगोनां गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवाल बिथाङा। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागुजों सोमोन्दो लाखिनानै गेदेरफोरखौ मान बावनाय हाबाफारि लानाय जादों। बैसागुआ बर' हारिनि बयनिख्रुइबो देरसिन रंजाथाइ फोरबो। बे फोरबोजों सोमोन्दो लाखिनानै गासै बर' माहारिनि सुबुंफोरानो बायदि हाबाफारिफोर लानानै फालिबोबाय थादों। नंगौ, थिग बेबायदिनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मैया
बथाबारि गामिनि गुवार गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों देग्लाय थामथि फालिथायखौ फालिनाय जायो, जेराव बे हाबाफारियाव मुंख्लंफोरखौ मान होनानै बिबार बावनाय जायो आरो गेदेरफोरखौ आर'नाइ होनानै मान बावनाय जायो आरो जयैनो रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै बरायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।